साननाय मोनसेबो मोजां गैला नुजाय न'फ्रा खालि गोजासै नारेंखल दैयानो गैला महरखौल' फोसाबो गोसोनि बे मैलाफोरखौ बियो सिबगारनानै लानो रोंलिया सिबगारना लानो नागारे बियो गाज्रि दोनथुमग्राफोरखौ बुथुमना लायो गावनि गोसोआव देलायनाय गैला गुरै गैला गावजों गाव गंलायनाय गैला खर'आव गंगोनां गोजासै बुजिलायला गावजों गावनो नासयलायसै गावखौ महर दं होननानै गुबुनखौ नोङो जाबाथि नोंनि बे जिउआ सानैल' नासयलायनो दै बायदि जानो दं जानो गैया सानैसोनिल' जिउआ गोमोबा नोंनि बे महर मोखाङा गोमोरलांगोन हाजों गोमोरगोन नों बेखौ लानानै बे संसाराव जौगानो जाथा गासिबो सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायनि फाखनाव गब्र'जोब्बाय फाखनजों गुसथिं जाबाय गावबागावनि थांखिजों सहैला थांखि गैला दानि जोंनि सेंग्रा सिख्लानि खर'आव थांखि गैला जेबो थांखि गैला आं बिदि होननायखौ गाज्रि मोननो हागौ बिसोरो नाथाय बे खोथाया नंगौ फरायनाय लिरनायाव गैला लाभ लेटार लिरनाय मबाइलाव बेसर इउटुब नायनाय इन्टारनेट गेलेनायाव बेसर जाजोब्बाय दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा जाजोब्बाय बिमा बिफानि थांखिखौ फेलें खालामना होसै बिमा बिफाया गावनि फिसालाखौ एबा फिसाजोखौ लानानै मोनसे फिसा थांखि दंमोन नाथाय बियो बेफोरनि साननाय गावनि बिमा बिफानि साननायफोरखौ दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा बेमार खालामनानै होजोबग्रासो आंनि बुंनाया गाज्रि ना मोजां नोंसोर खोन्थादो कमेन्टआव आंखौ बुंहरदो जानो सेंग्रा सिख्ला